खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो अरुण'दयनि मोनसे आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। बिग आपडेट होननानै बुंनो नांगोन आरोना लोगोफोर। जाय महिला आइजोफ्रा थांनायाव अरुण'दयआव 9,000 फैसाखौ मोननो हायाखैमोन दे लोगोफोर, माने दानजादोंमोन आरोना बेनिफिसियारि लिस्टनिफ्राय। आरो जायफोर महिला आइजोफ्रा माने अरुण'दयनि 3.0 गोदानै एप्लाइ खालामनो होननानै नेना दंमोन, बिथांमोननि थाखाय मोनसे बिग आपडेट ओंखारना फैदों आरोना लोगोफोर। नोंथांमोननो बे बिग आपडेटखौनो दिनै आं फोरमायनानै होनो सानदों दे लोगोफोर। आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गावनो ससियेल मिडियायाव फैनानै अर्थात प्रेस मिट खालामनानै बिथाङा फोरमायनानै होबाय, जाय बिथांमोनहा बा जायफोर महिला आइजोफ्रा थांनायाव अरुण'दय 3.0निफ्राय बेनिफिसियारि लिस्टनिफ्राय दानजादोंमोन, अर्थात आरो जायफोर महिला आइजोफ्रा थांनायाव अरुण'दयनि 3.0 एप्लाइ खालामनो मोनाखैमोन दै लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टारा मोनसे आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। नोंथांमोना नैबे आगष्ट मासाव बा आगष्ट मासनि सिगांनो नोंथांमोना बे नोंथांमोननि गोदान एप्लाइ आरो जायफोर महिला आइजोफ्रा माने दानजादोंमोन, दा बिथांमोननि बे बेनिफिसियारि लिस्टनिफ्राय दानजानायखौ नोंथांमोना सलिउसन खालामनो थाखाय बिथांमोना सासे कर्मचारि माने मावग्रा, बेवहाय खामानि मावग्रा माने थिसननानै होनाय जासिगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावनानै होदों दे लोगोफोर। मानो होननानै बुङोब्ला जोङो बा जोंनि महिला आइजोफ्रा अरुण'दयनि फर्मखौ बबेयाव होनांगौ गोदान एप्लाइखौ, आरो दानजानायनि जि कारेक्सन खालामफिननो थाखाय बबेयाव थांनांगौ, बेफोरखौ माने मिथियैयाव गोबां माने प्रब्लेमाव गोलैनो गोनां जायो। बेनि थाखायनो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ फोसावनानै होखाबाय। एबारनिफ्राय नोंथांमोना ब्लक अफिसाव थांनानै आरो सार्कोल अफिसाव थांनानै, बेनिफ्राय डिसि अफिसाव थांनानै नोंथांमोना एसडि अफिसाव थांनानै, बेनिफ्राय नोंथांमोना डिसि अफिसाव थांनानै बे खामानिखौ माने सलिउसन खालामनानै लाहैनो हागोन होननानै चिफ मिनिस्टार बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों फोसावखाबाय। माने बेवहाय अरुण'दयनि खामानि मावग्रा सासे कर्मचारि थागोन आरोना लोगोफोर, अफिसारफोर थागोन। बिसोरजों नोंथांमोना थांनानै जायफोर महिला आइजोफ्रा थांनायाव 9,000 फैसाखौ मोनाखैमोन, बा जायफोर गोदान एप्लाइ खालामनो थालांदोंमोन, बिथांमोना बेवहाय बा बेनियाव थांनानै बे सार्कोल अफिस बेवहाय ब्लक अफिस आरो डिसि अफिस आरो एसडि अफिसाव थांनानै नोंथांमोना बेखौ माने सलिउसन खालामनानै लाहैनो हागोन। आरो जायफोर गोदान एप्लाइ खालामनो गोसो, नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनानै लाहैनो हागोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा माने फोसावनानै होबाय आरोना लोगोफोर। दा नोंथांमोननि थाखाय बिराद माने गोजोनथाव खौरां होनना बुंनांगोन। माने गोबां महिला आइजोफ्रानो बे अरुण'दयनि 3.0 बोरैहाय एप्लाइ खालामनांगौ आरो बबेयाव थांनानै एप्लाइ खालामनांगौ, आरो रिजेक्ट जानायफोरा फर्मखौ बोरैहाय गोदान साबमिट हैफिननांगौ, बेफोरखौ माने नागिरनानै मोनाखैमोन दे लोगोफोर। बेनि थाखायनो बेखौ माने आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गावनो फोरमायखादों। बेफोरबायदि प्रब्लेम जानायनि थाखायनो बिथाङा एसडिअ अफिस आरो ब्लक अफिस आरो बेजों लोगोसे माने डिसि अफिसाव बेनि खामानि मावग्रा सासे माने कर्मचारि अफिसार दोननाय जासिगोन होननानै बिथाङा फोसावनानै होबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोननि थाखाय गोबां माने सुबिदा आरो बियो। दा जायफोर महिला आइजोफ्रा बे अरुण'दयआव सिगाङाव दानजादोंमोन, 9,000 फैसाखौ मोनाखैमोन, नोंथांमोनाबो मोनफिनसिगोन। आरो बेजों लोगोसे जायफोर महिला आइजोफ्रा गोदानै एप्लाइ खालामनो थालांदोंमोन दै, नोंथांमोनाबो माने गोदानै एप्लाइ खालामफिननानै लानो हासिगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोननि थाखाय जोबोद माने गुड निउस। दा नोंथांमोना बेखायनो, जुदि आं सिगाङावबो बुंखाबाय थादों, दा नोंथांमोननो मा डकुमेन्ट्स नांगौ बे अरुण'दयखौ मोननो थाखाय, जेरै रेशन कार्डनि गोनांथि, आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों गोनांथिथार, आरो नोंथांमोननि बेंक एकाउन्टखौ माने KYC नि आपडेट गोनांथिथार। बेखिनिखौ नोंथांमोना मोजाङै रेडि खालामनानै लादो। आरो नोंथांमोना नैबे साननैसोनि गेजेरावनो नोंथांमोननि जि अरुण'दयनि गोदान जि फर्मआनो जा, बा सिगांनि बेनिफिसियारि लिस्टनिफ्राय दानजानाय महिला आइजोफ्रानो जा, नोंथांमोना थांनानै डकुमेन्ट्सखौ जमा हैनो हासिगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना डाइरेक्ट सार्कोल अफिसाव नोंथांमोना डाइरेक्ट ब्लक अफिसाव, नङाब्ला नोंथांमोना एसडिअ अफिस, नङाब्ला डिसि अफिसाव थांनानै डाइरेक्ट नोंथांमोननि खामानिखौ माने सलिउसन खालामनानै लाहैनो हागोन आरोना लोगोफोर। बेखौ आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङानो फोसावनानै होखाबाय दे लोगोफोर। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। आं बेखिनि आपडेटखौनो दिनै नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जाबाय। गोजोन्थों, थेंक इउ। नेक्स्ट आपडेटआव बेबायदिनो लोगो मोनबाय थागोन। आरो बेबायदिनो मोजां खौरां मोनबाय थानो थाखाय, बा मोजां आपडेट मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना अननानै चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे आंबो नोंथांमोननो मोजां आपडेट लाबोनानै होफैबाय थानो हायो। थेंक इउ, गोजोन्थों।